हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे जोबोद गोजोनथाव आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटआनो जादों साननैसो सिगाङाव नोंथांमोनहा मिन्थिनो मोन्दोंमोन दि एमजि फिल्म प्रडाक्शन थामहिनबा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन फैगासिनो दं होननानै। जाय सावथुननि टाइटेलानो जागोन बर'नि थै। आरो बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन सोरां नार्जारी, पुजा मुसाहारि बिथांमोनखौ। नाथाय बावैसो सिगाङाव बे सावथुनखौनो डिरेक्सन खालामगोन बर'निनो मुंदांखा डिरेक्टर स्वपन कुमार ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजनि पस्टनि गेजेरजों फोरमायथिबावदों दि बे सावथुनावनो जों फाव खालामनाय नुनो मोनबावगोन जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा फावखुंग्रि आरो जों बयनिबो फेभरेट संगिना ब्रह्म बिथांखौ। लोगोसे फोरमायबावदों दि बे सावथुनावनो जों संगिना ब्रह्म बिथांखौ सासे गोख्रों जांख्रिथायारि आइजो आखुनि फाव खालामनाय नुनो मोनगोन। संगिना ब्रह्म बिथांखौ जों गोलाव 6-7 बोसोरनि उनाव फिन गोदानै बर' सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनफिनसिगोन। नोंथांमोनहाबो बयबो बिथां संगिना ब्रह्मनि फाव खालामनायखौ नायफिननो लुबैनानै दंखायोमोन जानांगौ। आरो बे आपडेटखौ खोनानानै नोंथांमोना जोबोरैनो गोजोननाय मोनबाय जानांगौ। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुनखौ जों 2023 मायथाइयावनो नुनो मोनगोन। बेनि थाखायनो नायनो थाखाय नेनानै थाथ'नोसै। आरो बेफोरबायदिनो नोंथांमोनहा गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अल थुनानै होदो।